खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खस्थ'नि गोदै फिथाइ मोनगोन। जेराव आखाइ होयो बेयावनो मुलाम्फा जागोन। जिउ खांनायनि गोरलै राहाखौ मोनगोन। बृष राशि गोसोआ गोजोन गैयै जागोन। खामानिफोराव गोसो होथेरनो हायै जागोन। साना उसुखुथुजों एरैनो बारलांगोन। मिथुन राशि गाहाम सान। खामानि मावनायाव जाफुंसारनाय मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। कर्कट राशि नंखाय बाथ्रानि थाखाय बांसाव जानो हागौ। बयजोंबो फोथाय खेबस' खालामजागोन। साना गाहाम नङा। सिंह राशि न'खराव माइनाव बोराबगोन। जानो लोंनो मोनब्लाबो गोजोननाय मोननाय नङा। इसोरखौ सिबिनांगोन। कन्या राशि फारफ्रोमबो बिथिङावनो हेंथा मोनगोन। गोसोनि गोहोआ गैया जालांगोन। दुखुआव गोग्लैगोन। तुला राशि फालांगियाव गुलाय गुजाय नुजाथिनाया जोबस्रांगोन। बिसि फिसायनि गेजेराव गोजोननि थासारि जागोन। वृश्चिक राशि गोसोआव बायदि गोदान मिजिं जायगा मोनगोन। मोजां हाबा मावनानै गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हागोन। न'खराव बयबो गोजोनै थागोन। धनु राशि देहायाव सानाय सुनाय जाखांगोन। जानाय लोंनायाव खेल लानांगोन। बायदि गोब्राब खामानि मावैया गाहाम। मकर राशि रां थगायजागोन। गोनांथि मुवाफोरनि थाखायनो हालाय हाफाय जानांगोन। गुबुननि मदद मोननो गोब्राब जागोन। कुम्भ राशि गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन। सुथुर खमायगोन। इसोरनि सायाव फोथायनाया बांगोन। मीन राशि सावस्रिया मिथिस्लाबै गाज्रि जानो हागौ। खामानियाव जेंना नुजाथिगोन। न'खराव रांनि आंखाल नुजाथिनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।